फिसाज्लानि जेबो खौरां मोनैयाव जिंगासिदों दुखुथिया बिफाया। न'निफ्राय गसाइगाव फारसे बेरायनो थांनायनिफ्रायनो दिनैसिम न'आव गैया। से दान जाबाय फिसाज्लानि जेबो कन्टेक्ट गैया आरो मबाइल फनाबो सुइच अफ। नंगौ, क'क्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि पन्द्रगाव पार्ट 2 सिंजरा गामिनि थागिबि बिफा बिनेश ब्रह्मनि 24 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोजोनसार ब्रह्मआ बहाबा गोमाना दं। मख'नो गोनांदि गोजोनसार ब्रह्मआ न'निफ्राय ओंखारलांनाया 3 दानसो जाबायमोन आरो न'निफ्राय ओंखारलांनायनि उनावबो गोजोनसार ब्रह्मआ 2 दानसिमा न'खरनि सुबुंफोरजों जगाजगाव दंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा 3 दान बारलांनायनि उन समनिफ्रायनो 1 दानसो जाबाय मबाइल कन्टेक्ट गैयै एबा मबाइल फोनांजाब खालामैया होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो बिफा बिनेश ब्रह्मआ। बेनिखायनो राहा गोथे जानाय दुखुथिया बिफाया फिसाज्ला गोजोनसार ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8134020734 एबा 8811058224 बे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां हरनो खावलायदों दुखुथिया बिफाया। बेथ' न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायाव 3 मासआवथ' कन्टेक्ट दंमोन। बिनि उनाव बिनिफ्राय मास मोनसे फरायनायनि कन्टेक्टआनो गैला। माबाफोर जादोंमोन नामा? जेबो जायाखै। औ। बेसेबांसो बैसो जाखो नोंनि फिसाला? 23 बोसोर। नोंथांनि गामिया मा गामि? सिंजरा। फिसालानि नामा मा नाम? गोजोनसार ब्रह्म। सेथि फिसाला ना नैथि फिसाला? सेथि फिसाला। मा खावलायगोन बे रायजोफोरखौ नोंथांनि फिसालाथ' गोमानानै दं? दा आंनोथ' बे गथ'खौ नांफिनगौ जाहैबाय। माने बहाय मोनो बहाय मोना थारमाने मबाइल नाम्बार होगोन बेयाव माने जानाय हरबानो जाहैबाय जेरावखि लोगो मोना मानो। नोंथांजों कन्टेक्ट गैया बेसेबांसो गोबाव जाखो? मास मोनसेयानो जाहैबाय। सिगां समाव कन्टेक्ट दंमोन? सिगां समाव कन्टेक्ट दङमोन। दा कन्टेक्ट गैला। आं बे निउसनि गेजेरजों फोरमायहरनो सानो बेखौनो, जोंनि फटबरजरा हालामनि बासबारि सिंजरा पन्द्रगाव पार्ट 2 नि गोजोनसार ब्रह्मआ मथा मथि मास मोनबासो जाबाय आं खोनानायाव। कन्टेक्टआव दंमोन। बिनि उनाव मास मोनसेनिफ्राय बेहा कन्टेक्ट गैला। दा बे मिडियानि थ्रुयैनो सोरबाफोर बिथांमोनहा नुबाय बायोबा जोंनि बे मबाइल नाम्बाराव एसे संदानहरोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बे बिथांखौ जोङो कन्टेक्टल' खालाम जोंनो लायगोन। मानसिया हिनजाव लाबायमोन नामा? लायाखै। बैसोआ बिदिनो 24-25 बिदि जागोन। गामियाव ओरैनो हाल साल बिथाङा मा रोखोम थासारियाव दंमोन? बिथाङाथ' मोजांमोन, ओमफ्राय गारि सालायलाबायो विंगार माबा हनै ट्रेक्टर बायदिसिना हेन टेन बिदि। ओमफ्राय बयजोंबो फ्रिमोन गथ'आ। बेराफारसेयाव मा जाखो दा बिफाबो नागिरबाबो मोनाखिसै आरो। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।